पेप हानजानि नै ओंखारनायसै नै बासआ नै नायदो ओरैहायबो बास नै बास फाथाबारि प्राइमारिनिफ्राय ओंखारनाय जासिगोन दायो नै रेडि जाजोब्बाय 1 मिनिटल' नेथ'दो नुगासिनो दं लागाव आरोबाव गंसे फैबावबाय नै आरोबाव आइला माबानि जालांनि फैगासिनो दंबाव नै नांगोलनि आल्ट्रायाव गाखोजेनबाय आङो नै आयौ ग्रोनल' नै नायदो नै नांगोल पार्टीनि जय नांगोल पार्टीनि जय ल'सै नै बिपिएफ पार्टीनि जय बिपिएफ पार्टीनि जय आयं दिनैनि दिनावहाय जोङो बिपिएफ पार्टीनिया नांगोलबाङाव मिटिं जासिगोन आयंआ माबायदि मोनदों दिनैहाय मोजां मोनदों निफ्राय जोंनि हाग्रामा सारा देरहागोन ना जेनगोन नों एसे बुंनो हागोन नामा बेखौ थारमाने आङो 75 बैसोनि बोराय बैसो जाबाय औ दा जेरावहाय आं मन'नि खालामो औ बेवहाय गासैबो खामानिया साक्सेसफुल जाखायो औ बेनिखायनो देग्लाय जोंनि निसिमावबो औ निसिमा समष्टिनि जिनाखि जोंनि केन्डिडेट औ जेएम सार औ बे देग्लाय सियर देरहागोन गोबांथार भटआव देरहागोन आरो औ औ दा बे देरहानायखौ लानानै जोंनि एरियायावहाय दिनैनि जेनाखि नुजाफैनाय मेटिंनि समखौ लानानै 10टा गारि फैबाय 10टा गारि मा गारि फैदों बेयावहाय गारि फिसा ना गारि गिदिर गासिबो गारि गिदिर औ थारमाने 55 जन जानाय औ औ बे गासिबो गारिया फिलाप जाजोब्बाय औ औ आरो बाइकजोंनो सेफटियै थांबाय बेनिखायनो देग्लाय एखेबारे हाग्रामा सारा एखे खाथां 100 100 खा 100 ला बिनि नामाव जोङो जै होनायसै ना माथो नो बिनि नामावहाय जों जै होनायसै दे औ जय नांगल पार्टीनि जय नांगल पार्टीनि जय नांगल पार्टीनि जय जाथों हाग्रामा सार अके थेंक इउ गोजोननाय थाबाय बायनाय आरोबाव गोजौआवहाय ओरैबायदि गोबां आयु जायगानि जानायबो दङ गुमै मा बुंनो सानो दिनैहायलाय मा बुंनो सानो नों जयपुराव नांगोलबाङावहाय नांगोलनि मिटर होनायदों आच्छा निफ्राय गोसोआ जागा थोले नामा 10टा बास दं जागा गैले बैनाय लाला गारि फिसा फिसाखौबो लांजोबबायसै बाइक थाइक साफा औ निफ्राय गुमै खबराथ' बिराद मोजां जोंनिया फादाबारि हिसाबै दा आल्ट्रा बास जोंनिया हमदोंमोन 10टा बेबो थोआखिसै दा नांदेरबावगौमोन उपायथ' गैया होमब्लाबो गोजौआव फिथाइ थायलांनानैब्लाबो जोङो थांजोबगोन जयपुराव आच्छा अके गोजोननाय थाबाय अके थेंक इउ बुंनांगौआथ' बेनोसै माने मा खालामनाय उफाय गैया हुलुस थुलुस जाबाय गारिनि थाखाय मानसिया बांद्रायबाय दा गारियासो थोआखिसै दा बेनिखायनो खाथियावबो गारि फिसाबो मोनाखिसै दा उफाय गैयियाव उखुमाव गाखोनानैब्लाबो थांनाङासै आच्छा अके लाला देरहानायाथ' खाथांखा देरहानायाथ' खाथां अके खाथांखा गैया अके ला गोजोननाय थाबाय अके रेडि जाजेनबाय ओरैहाय नै गारि फिसा आरोबाव ओरैबो नै ग्रोनल'सै नै गासिबो ধন্যবাদ আমার সকলের শ্রদ্ধার বিটিসি নির্মাতা বিপিএফ দলের সভাপতি মাননীয় হাগ্রামা মহিলাৰী ছাৰ আমাৰ মাজত উপস্থিত আছে বিপিএফ দলৰ উপসভাপতি যুদ্ধ কুমাৰ বসুমতাৰী ডাঙৰীয়া আপোনালোকৰ অতি মৰমৰ আৰু শ্ৰদ্ধাৰ আমাৰ বিপিএফ দলৰ নিচিমাৰ প্ৰাৰ্থী আমাৰ জেমছ বসুমতাৰী ডাঙৰীয়া যুৱ বিপিএফৰ আমাৰ সভাপতি লীলৰয় বড়ো ডাঙৰীয়া উপসভাপতি কাষ্টম বসুমতাৰীকে ধৰি আজি নিচিমা সমষ্টিৰ নাঙলভাঙা এই খেলপথাৰত নিৰ্বাচনী প্ৰচাৰ সভা
উপস্থিত হোৱা আমাৰ সন্মানীয় বিপিএফ দলৰ সভাপতি বিটিচিৰ প্ৰাক্তন চিফ হাগ্ৰামা মহিলা ৰিচাৰ আজিৰে সভাতে নিচিমা সমষ্টিৰ MCLA জেমছ বসুমতাৰী ডাঙৰীয়া, উপ সভাপতি সূৰ্য কুমাৰ বসুমতাৰী ডাঙৰীয়া।